बोननाया बेल' आरोना गैया नै खांख्राइ नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ'आवहाय बरायहरनाय थाबाय आरोखि ना स' दिनै सान्दुंआ बिराद गोसा नायदो खिन्थु बारा जाग्रायाबो 9टाल' टाइमानो माने ओरैबायदि आरोना आं बैयाव थांदोंमोन थांना फैबाय ओमफ्राय आं थांलाय फैलायाथ' बेनोखासै आरोना लामाया एखमबा मोजां एखमबा गाज्रि आरोखि मैया अखा हादोंना नै दैस्लुं दंलाजोबो आरोखि बेबायदि आरो खहे खथे रिमोननाय मानायसो थाबायगासिनो दं गालिनलागासिनो दङ बिदि आरोखि स' नोंथांमोना भिडिअ'आव थाबाय थाबानो जाबाय आरोखि ना माने भिडिअ'आव जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ'खौ आरो आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो आरो लाइक खालामाखैबा लाइक होना हो आरोना शेयार खालामना होसिजोब गावस्राना होजोब बिदि आरोखि बे जोंनि न' जाहैबायना बै खनाया आरोखि ना ओमफ्राय ओरै भिउस दुब्लिबारि नायदो गासैबो बिराद मोजां नुखायो नै माने बारफ्राबो ओरैबायदि मोजां नांखायो आरोना दैज्लांफ्राव माने गोलोम बोथोराव दंफां सिं सिं जिरायनो मोजांथार नै दंफां बिराद मोजां आरोखि गोजाल' मोनसे नै दंफां दं आरोखि ना खिजुर दंफां फिथाइ जोब्बाय दाखालिसो नै दाबो बबेबा दंबायसो गोरलै गोरलामनो दै कभार सोलायनाय आरोखि ना माबायाव थांसै दैयाव थांसै नैखौ लानांगौ आरोखि नैबे मोनसेखौ लांला दा खोबनायखौ सोलायनोसै सोलायबाय फाइनालि दा आङो माबायाव दंफैयो आरोना नै दुब्लि गेजेराव बिदि आरोखि जोंनि न'आ बैनो जाहैबाय बै नुहुरनायानो जोंनि न'आ ओमफ्राय नै आं बोरसि लाबाय आरोखि ना सानावबो सिखारि हरावबो सिखारिनाय बायदि जानोसै माने खांख्राइ बोनै नायनायसो नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय जों खांख्राइखौ मारै बोनो आरोखि ना बोरसि लाबाय नै गंनै लाखाबाय आरोना माने आं सासे फंबायबो फैगोन बेबो बोनगोन आरोखि दा मोनोना मोना स' नोंथांमोना भिडिअ'आव नायलांबाय थाबानो जाबाय माने खांख्राइ गोजाल' मोनगोन आरोना जेबो मोना नायदो नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना मारै बोनो मारै खांख्राइखौ माबायदियाव मोनो बेबायदि आरोखि थुयो आरोना बोरसिखौ ओरै औवा माबायाव हायबाय नै जेंसि माबायाव दालायाव नै बिदि खालामो बिदि हायनानै ओरै फानथेलांबाय आरोना नै दिरुंखौ बेबायदि आरोखि ओमफ्राय स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना भिडिअ'खौ होमबानो बुजिगोन माबा सफैबाय आरोना जाम्फैयाव ओमफ्राय माबा गुदुङानो गैया नै हाग्रा माबानाय जोबनायसै जिङाव हाग्रा रज'जोबनायसै आरोखि ना बिदि आरोखि जायगाफ्राथ' देन्जारसै नै एरसोनासो हाबजोबनांगौ गोगोमसो जायगाफ्रा बेयाव नागिरदो आरोना थुनायसै एबार दोननोसै नामा जेबो नङा गायजोबनो आगदांसिगोनलै आखाइजों थुगासिनो दं हाबना सारनांगौ मैगं जायगाफोराव बुंलांखाया आरोना गय गंसे हाबखानांगौ बेखौ लाजासिनबावसो ओरै थाबायगासिनो देन्जार दे थुलायद' थुलायबाय आरोना नै फैयो दे बुङाखै आरोना गोगोमसो नै देन्जार गोदोनि सियाल गुदुङा बेमोन आरो दा गैला खांख्राइ बोननाया आरोना मोनबाय माबा जाबाय गिदिर गिदिरथार आरो होबावना दोनै आरो दे नै ओरै खांख्राइ गुदुंजोब आरोना बिदि बिदियाव थुबानो बारनखायो खांख्राइआ बोननाया बेल' आरोना गैया नै खांख्राइ ओमफ्राय गोगोम गिदिर गिदिरखा बिदि आरो उन्दैफोरखौ टिउसन लानो ओंखारबोलायबाय आरोना सक खेनसेल लाना फैबाय बेखौ आरोखि